दिनैनि दिनाव गोदानै मोनसे नोंथांमोननि बिजाथिखौ मोननो हाबाय थ' माबायदि गोसोआव गोजोननाय मोनदों आरो मा फोरमायनो सानो? गिबियै जे दुलाराय बर' फरायसा आफादा मदद खालामनाय UPPLनि बिजाथि जायफोरा दासिम देरहाबाय बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै कंग्रेचुलेसन आङो बे समाव आं बावहरग्रोदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बा UPPLनि खावलायनाय बा बिजाथिफोरनि खावलायनाय बायदियै बा जायफोर आफादफोरा UPPLखौ मदद खालामनानै खावलायनाय बायदि जेरैखि भट होनानै जयन्त बसुमतारी मानगोनां बिथां सिडली समष्टिनिफ्राय, सानजा क'क्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारि मानगोनां बिथां आरो बेबायदिनो सापागुरि समष्टिनिफ्राय उरखावगोरा ब्रह्म मानगोनां बिथां, उदालगुरि समष्टिनिफ्राय मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ देरहासार खालामनायनि थाखाय आं गासै रायजो राजानिसिम आङो साबायखरखौ आङो बावहरग्रोबाय। आरोबाव माखासे समष्टि देरहानो थांगासिनो दङ, बै समष्टि नि रायजो राजा आरो बै समष्टिनि बिजाथिफोरनिसिमबो आङो बे समाव कंग्रेचुलेसन आरो रायजो राजानिसिम आं साबायखरखौ बावहरदों। दा बे समाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे थांखिखौ लानानै दिनैनि नैबे बिसायख'थियाव जोङो UPPLखौ जों मदद खालामदोंमोन। बेनो जाहैबाय जे बावैसो जानानै थांनाय BTR गोरोबथानि जेनाखि दफाफोर नैबेखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंनो मोनसे मजबुत मोनसे BTAD आवबो बा दिसपुरावबो जोंनि मदद होजानायनि सरकार नांगौ होननानै जों जे मदद खालामदोंमोन गमामैनो दिनै जोङो मोननो हाबाय आरो गमामैनो फैबाय थानाय समाव जोङो BTRनि दफाफोरखौ मावफुंनायाव जोंनि थाखाय गोरलै जागोन होननाय जोंहा मोनसे आसाखौ जोङो दिनै मोनफैनो हाबाय। जोङो दिनै बेनि थाखाय खुब गोजोननाय मोनदों आरो दिनै नैबे ओनसोलाव 17टा बोसोराव BPFनि जेनाखि राजत्व सोलिदोंमोन बिथांमोना 22टा जनगोष्ठीनि जौगानायनि बा 22टा जनगोष्ठीनि रांखान्थि जौगानायनि, सोलोंथाइ जौगानायनि बा बिभिन्न सामाजिक जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै। बरंसो बिथांमोना जातिजों जाति गाज्रि मोनलायहोनायनि मोनसे राजनिति खालामबोदोंमोन। बिनि थाखाय बिभिन्न जाति जनगोष्ठीफोराबो दिनै सोलायनायखौ लुबैदोंमोन आरो बे टाइमाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मदद खालामनाय UPPLनि बिजाथिफोरा दिनै देरहासार जानो हाबाय। जोङो खुब गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो गुड गभार्नेन्स मोजां मोनसे खुंथाय नांगौनि थाखाय, सोबख'नाय गैयै मोनसे सरकार नांगौनि थाखाय दिनै रायजो राजाफोरा सोलायनाय मोनसे सरकार नागिरनानै दिनै UPPLखौ मोनफैदों। बेबायदिनो BTAD दिनै बेबायदिनो BTRआव UPPLनि सरकार मोननो हाबाय। बिनि उनाव दिनै दिसपुराव UPPLनि जेनाखि मदद होजानाय BJP हान्जा जथायनि जेनाखि सरकार बेखौ जोङो मोननो हाबाय। गमामायैनो बेखिनि सुजुग आरो बेखिनि मोनसे गोहोखौ लानानै ओनसोलनि जौगानायनि थाखाय, हारि हारिसानि जौगानायनि थाखाय, सोलोंथाइनि थाखाय, समाजनि थाखाय, लाइमोनफोरनि बेकार जेंनानि थाखाय समाधान खालामनायनि थाखाय जोङो खामानि मावलांनो हागोन। जोंहा बेखौ मोनसे फोथायनाय दङ जे थांनाय जेनाखि नैबे समाव सिडली समष्टिनिफ्राय चन्दन ब्रह्मनि जेनाखि कुटनिति, चन्दन ब्रह्मनि जेनाखि मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटि मोनसे सरकार सालायनाय, चन्दन ब्रह्मनि जेनाखि गावनि मन्थ्रिनि जेनाखि पावारखौ मिसइउज खालामनानै समाजखौ, जोंनि सोलोंथाइ थासारिखौ बायदि मैया खालामनाय, बेखौ रायजो राजाफ्रा जथेस्थ' मुगैबायमोन आरो मुगैनायनि थाखायनो दिनै बिथाङा मुगैजानानै दिनै सेवनाय बायदि बिथांखौ दिनै हा सिङाव फबनानै रायजो राजाफ्रा दोनबाय। दिनै प्रभाबशालि सासे मन्थ्रिया दिनै जेननो गोनां जादों आरो चन्दन ब्रह्मल' नङा, प्रमिला रानी ब्रह्म बिथां, रिहन दैमारी बिथां, BPFनि प्रभाबशालि मन्थ्रिफ्रा दिनै जेनजोबनो गोनां जादों। बिथांमोननि भुल नितिनि थाखायनो आरो बिथांमोननि गोरोन्थि सासन खालामनायनि थाखायनो रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोनखौ फेजेनबाय। बेनि थाखाय आं रायजो राजाफोरखौहाय आङो साबायखर बावदों। सांग्रां रायजो राजाफोरा अरायबो सांग्रां दिनै डिसिसन लानायनि गेजेरजों मोजां मोनसे सरकार लाबोनानै होफैनो आगान सुरनायखौ आङो खुब बरायदों। बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। गोजोन्थों। नोंथांमोननिफ्राय केबिनेटआव माबाफोर दाबि जादों नामा? पलिटिकेलि मन्थ्रि मोननांगौ आरो मोननाङा प्रमद बर' मानगोनां बिथांनि लिडारशिपजों बिनि डिसिसनखौ दिसपुराव जायजों लोगो नांनानै सरकार सालायगोन बिथाङा प्लेस खालामगोन। खालिबोल' जों बेखौ बुंनो लुगैगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिहेतु जोंहा दफा मावफुंनांगौनि खोथा दङ, जौगानायनि खामानि मावनांगौनि खोथा दङ आरो दिनै मोजां मोनसे नाम्बार्स लानानै UPPLआ जिहेतु देरहाबाय, जथेस्थ' मन्थ्रिखौथ' मोननांगोन। दा UPPLनिफ्राय सोर बिजाथिनो मन्थ्रिखौ होनाय जायो, UPPLनि मानगोनां दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा डिसिसन लागोन आरो बिथांनि दलाव बिथांमोना डिसिसन लागोन आरो जों बेखौ अरायबो जोङो बरायगोन। आदसा नोंथाङा
जिबा बोसोर मन्थ्रि जानाय चन्दन ब्रह्मदे दिनैनि दिनाव जेनबाय मा बिथांखौ मा फोरमायनो सानो दिनैनि दिनाव? आङो बेखौनो बुंदों जे बिथांनि भुल नीतिनि थाखाय बिथांनि गोरोन्थि सासन खालामनायनि थाखाय बिथांनि पावारखौ मिसइउज खालामनानै जोंनि समाजखौ गुबुंले खालामनायनि थाखाय रायजो राजाफ्रा जथेस्थ' बिथांनि सायाव मुगैबायमोन आरो जौगानायनि बाथ्राखौ जुदि नायोब्लाबो बिथाङा जौगानायनि जोंनि सिडली समष्टियाव बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै आरो बरंस' बिथाङा मा होनदों सिडली समष्टिनिबो बिथाङा सासे बिजाथि नङामोन। दिनै जोङो गावनिनो समष्टिनि सासे जों बिजाथि मोननो हादों जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौ। हयथ' बिथाङा सिडली समष्टिनि रायजो राजानि गांनाय उखैनाय दुखु दाहा बेखौ बिथाङा हयथ' बुजिनो हायाखैमोन। नंगौ दे डेम'क्रेटिक सिस्टेमाव जायखिजाया समष्टिनिफ्राय जायखिजाया समष्टियाव गेलेहैनो हायो, नाथाय गुबुन बिजाथिफोरा गुबुन समष्टिनिफ्राय गुबुन समष्टियाव गेलेहैनानै मन्थ्रि जानायनि उनाव बा एमएलए जानायनि उनाव जेबायदि रायजो राजाखौ लानानै बजबनानै खामानि मावो बेबायदि 17टा बोसोराव जे बिथाङा 14टा 15टासो बोसोर जे मन्थ्रि जानायनि जे खाबु मोनदों बेवहाय बिथाङा बे मावनायखौ दिन्थिबोनो हायाखै, जायनि थाखाय बिथाङा दिनै गावनो गाव जोब्बाय आरो बिपिएफनि आरो चन्दन ब्रह्मनि जेनाखि पलिटिकेल इयुन जेनाखि केरियारा दिनैनो जोब्बाय होननानै जोङो दिनै बेखौ जों बुंनो हायो।